बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। मिरु बोथोर बिगियाना बे समाव रायजोआव सांग्रांथि रादाब फोसावदों। रायजोआव बोथोरा गिख्रंथाव महर लादों। बोथोरा बारहुंखा आरो अखाजों गिख्रंथाव महर सोलायनो हमदों। नंगौ, मिरु बोथोर बिगियाना बे समाव अखा आरो बारहुंखाजों गिख्रंथाव महर लानायनि थाखाय रायजोआव हाई एलार्ट फोसावदों। रायजोआव गोबां बिबांनि अखाजों लोगोसे बारहुंखा सारअन्थाइ फैनो हागौ। गोबां माखासे ओनसोलफोराव गोबां बिबांनि अखा हानायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो दैबानानि जेंनाजों भुगिनांनानै दं। जायनि जाहोनाव मिरु बोथोर बिगियाना मोन 19 जिल्लाफोराव एलार्ट फोसावदों। मिरु बोथोर बिगियाना माखासे रायजोआव एलार्ट फोसावनाय बायदिब्ला धुबुरी, खोला सालमारा मानकाचार, क'क्राझार, गवालपारा, चिरां, सोनाब कार्बि आंलं, नगाव, हजाइ, करिमगन्ज, हाइलाकान्दि, काछार, डिमा हासाव, गलाघाट, शिबसागर, चराइदेव, डिब्रुगड़, तिनसुकिया आरो धेमाजि बायदि जिल्लाफोराव मिरु बोथोर बिगियाना एलार्ट फोसावदों। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।